Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ जितु नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जे गोदान इउटिउबारफोरनि थाखाय मोस्ट इम्परटेन्ट मोनसे बे भिडिअ आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो हेल्प जागोन आरो जाय बिथांमोना मिन्थिया बा जाय बिथांमोना दायो इउटिउबावहाय गोदान बिथांमोननि थाखाय एकदम हेल्पफुल मोनसे भिडिअ बियो helpful एकदमबारे बोरैबा होनथारबाय मोनसे हेल्पफुल भिडिअ आरो बियो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै आरो मोनसे खोथा नोंथांमोना आंनि बै मोनसे चेनेलखौ मानो दाबो नायहैयाखै जल्दि बै मोनसे गेमस्ट्री हिन्दी ब्लग चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनानै फै आंनि भिडिअसखौ आरो माबोरै जादों आंनि हिन्दी रायलायनाया माने आं दासो सोलोंनानै एसे बुंनो ट्राइ खालामगासिनो आरो मिथिला जल्दि थांनानै आंनि बै मोनसे चेनेलखौबो भिजिट खालामहैथां गेमस्ट्री हिन्दी ब्लग्स अके नङाबाथाय नोंखौ थांनानै आङो खेबसे आंनि चेनेलाव थांनानै जुदि नोङो भिजिट खालामहैयोबा आं कौन है ये लोग कहाँ से आते हैं 10 मार्चआवहाय मोनसे आपडेट फैदोंमोन गुगल माबानिफ्राय इउटिउबावहाय मोनसे आपडेटआ बेनो जाहैबाय गुगल एडसेन्सनि जितु आर्निं जायो बे आर्निंआवहाय टेक्स होनांगौ माने ना जुदि जों बे टेक्स फर्मखौ जुदि जोङो फिलआप खालामनानै साबमिट खालामाबा जोंनि जितु जिमानखिनि इउटिउबनिफ्राय जों भिडिअ होनानै जिमानखि फैसा आरजिनो हागोन बे फैसा आरजिनायावहा जोंनिफ्राय 24% दानगोन बेबायदि आरो जेनेकुवा मानसिफ्रा गिदिर मालदार मानसिफ्रा जेनेकुवा टेक्स होनाङो गभर्नमेन्टनो थिग बेबायदिनो इउटिउबावबो टेक्स होनांगौ जानानै फैबाय आरो 10 मार्च 2021 आवहाय आपडेटआ फैदोंमोन ओमफ्राय बे आपडेट फैनायावहाय जेबो खर' सानांगौ खोथा गैया जों जुदि बे टेक्स फर्मखौ बेवहाय गुगल एडसेन्सआवहाय जुदि जोङो जोंनि एकाउन्टखौ जुदि क्लिक खालामनानै नायोबा बेवहाय टेक्स इनफरमेशननि बिदि माबाया नुजाखागोन आरो स' बेवहाय नों जुदि फिलआप खालामनानै साबमिट खालामाखैबा बेवहाय नुजाखाबाय थाखागोन बेखौहाय जास्ट क्लिक खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनानै डकुमेन्टसा पेन कार्डल'सो नांगौ आरो ओमफ्राय इनिफ्राय जेबो नाङा नोङो नोंनि एड्रेसखौ होबानो जागोन आं फारियै दिन्थिलांगोन ओमफ्राय बे टेक्स फर्मखौ जुदि साबमिट खालामोबा इउटिउबा जोंनि जिमानखिनि इउटिउबनिफ्राय जिमानखिनि आर्निं जागोन बेखौहाय 15%ल' दानगोन आरो बे टेक्स फर्मखौ जुदि जों साबमिट खालामाबा 24% दानगोन साननानै नाय जेनेबा जों जुदि इउटिउबनिफ्राय हमनानै ला जेनेबा जों जुदि इउटिउबनिफ्राय 100 रुपिस खामायोबा बेवहाय 24 रुपिसखौनो दानगौमोन आरो बिसोरो होमबा 24 रुपिस दानबाथाय बेसेबांखिनि थागोन खम थागोन नाय माने 100 थाखा खामायनायनि उनावहा खिन्थु नैबे फर्म फिसा खामानिखौ जुदि जों मावनानै लानो हायोब्ला अनलि 15%ल' दानगोन आरो बेखायनो जल्दि मावबानो जाबाय आरो जुदि चेनेला गोदानबा नोंथांमोना इउटिउबावहाय गोदानबा जेनेबा 1000 साबस्क्राइबारखौ नों सानसेयाव कमप्लिट खालामबानो जे नोंनि मनिटाइज खालामनो हागोन नों चेनेलखौ बेबायदि नङा नोंथांमोना जुदि गोदान चेनेल खेवदोंबा गुगोलाव थांनानै सार्च खालामबानो जाबाय इउटिउब स्टुडिअ'आवहाय थांनानै नोंथांमोना जितु मनिटाइजेशननि जितु बिदि डलारनि साइन थायोना एस इदि थानानै जे इदि दाननाय बेयावहा क्लिक खालामनानै नायोब्ला नुजाखागोन आरो साबस्क्राइबार मोनथाम बुस्थुआ एलिजिबल जानांगौ आरो मोनथाम बुस्थुआ एलिजिबल जाबाथाय नोंहा मनिटाइज जागोन आरो मोनसेया जाहैबाय फार्स्टआवनो 1000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगोन आरो मिडलनिया जाहैबाय 4000 आवार्स वाच टाइम जितु जों नायनाय जितु जोंनि जेनेबा नों मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय बे भिडिअआवहाय जेनेबा बेसांखिनि मानसिफ्रा गासिबो फैनानै नायबाथ' गासिबो नोंनि भिडिअखौ नायजोबगोन बेबायदि नङा सोरबा जिमानखिनि नोंनि भिडिअसफोर दङ बेखौ नायनाय जिमानखिनि मानसिफ्रा नायदों बे नायनाया गासै मिलायनानै टटेला 4000 आवार्स 4000 घन्टा नायनाय जानांगोन मानसिफ्रा जेनेबा सोरबा 2 मिनिट नायबाय बेखौ प्लास खालामबाय सोरबा 3 मिनिट नायबाय बेखौ प्लास खालामबाय 5 मिनिट जाबाय सोरबा 5 मिनिट नायलायबाय बेखौ 10 मिनिट जाबाय बेबायदि 10 5 20 30 मिलायनानै 4000
4,000 hours watch time जानांगोन अब्लासो monetize-नि थाखाय बे middle part-आ eligible जागोन फार्स्टआवहाय जागोन 1000 subscriber complete जाखांबा फार्स्टनिया eligible जागोन ओके जागोन आरो सेकेन्डनिया जाहैबाय 4000 घन्टा वाच टाइम जाबाथाय बेबो इलिजिबल जागोन टिक मार्क जागोन दै ओमफ्राय लास्टनिया जाहैबाय जुदि नोंनि चेनेलावहाय रावनिबो कपिराइट स्ट्राइक फैयाखै बेबायदिबा इलिजिबल जागोन थार्डआ दै ओमफ्राय आंनियाथ' सानसेयावनो बे 1000 सब्सक्राइबारनियाबो टिक मार्क जाबाय किन्तु सेकेन्डनिया जायाखै मानो होनबा 4000 घन्टा आवार्स वाच टाइम जानायाबो धेमालि खोथा नङा आरोना मोनसे मोननै नङा आरो आंनिया मोनथाम भिडिअ होनायावसो 4000 वाच टाइमा कमप्लिट जादों आरो थार्डआथ' कपिराइट स्ट्राइकआथ' फैफेराखै आंनियाव आंनि जिडि प्रडाक्शनावबो फैयाखै गेमस्रि दैमारियावबो फैफेराखै आरो नैबे गोदानावबो फैयाखै आरो बेफोरबायदि स' बे मोनथाम बुस्थुआ इलिजिबल जाबासो बे टिक मार्क जाजोबबासो मनेटाइज जागोन आरो ओमफ्राय मनेटाइज जाखांनायनि उनावहाय बेयावहाय देखायखागोन आरो मनेटाइज जाखांनायनि उनावहाय एगेन नोङो गुगोलावहाय थांफिनदो गुगोलाव थांफिननानै गुगोल एडसेन्स सार्च खालामदो गुगोल एडसेन्सखौ क्लिक खालामबानो बेयावहाय टेक्स्ट इनफरमेशनखौ फिलआप खालामनांगौ होननानै डाइरेक्ट हेडलाइनाव थाखागोन आरो ओमफ्राय बेखौ क्लिक खालामदो क्लिक खालामनानै माबायदि प्रसेसा बेखौ नायलांदो नोंथांमोना स' नोंथांमोननि जुदि गोदान चेनेला दहाय आं बुंनाय बायदि 1000 साबस्क्राइबार जुदि कमप्लिट जाबाय आरो लोगोसे 4000 आवार्स वाच टाइमाबो जुदि कमप्लिट जाबाय आरो कपिराइट स्ट्राइक जुदि मोनसेबो फैयाखै बिदिबाथ' टिक मार्क जाखागोन नालाय स' बे मोनथाम बुस्थुआ जुदि कमप्लिट जाबायबा एगेन गुगोलाव थांनानै इउटुब स्टुडिअ'खौ सार्च खालामदो इउटुब स्टुडिअ'आवहाय सार्च खालामनानै जिथु डलारनि सिम्बल दङना एस बायदिया नैबेयावहाय क्लिक खालामदो क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयावहाय मनेटाइजेसननि चेनेल मनेटाइजेसननि बे माबाया इन्टारफेसआ नुजाफैगोन आरो ओमफ्राय बेयावहाय मोनथाम स्टेप दङ फार्स्ट स्टेपआ जाहैबाय रिभिउ पार्टनार प्रग्राम टार्म्स माने बेयावहाय इउटुब पार्टनारा नोंनि जिथु चेनेल बेखौहाय रिभिउ खालामगोन नायफिनगोन स' बेयावहाय डान जाखाबाय आंना नेक्स्ट स्टेपआ जाहैबाय साइन आप फर गुगल एडसेन्स स' बे स्टार्ट जे लिरनाय दङना बे स्टार्टआवहाय क्लिक खालामबानो बेयावहा जास्ट पेन कार्ड नांगौ पेन कार्डनि नाम्बार नांगौमोन खोमा बेखौ होदो ओमफ्राय नोंनि एड्रेस फुल एड्रेसखौ होदो अब्लानो नोंहा गुगल एडसेन्स एकाउन्ट मोनसे जागोन जिथु चेनेलजों माने जिथु जिमेलजों नोङो चेनेलखौ खेवदों बेखौनो होदो होनानै गुगल एडसेन्स एकाउन्ट खेवदो ओमफ्राय बिनि उनाव स्टेप 2आबो डान जागोन ओमफ्राय डान जानायनि उनावहाय नाम्बार स्टेप 3आवहाय गेट रिभिउ बेयावहाय माखासे पलिसि थायो जेनेबा मनेटाइजेसननि स' बेयावहाय रिभिउ खालामनानै बिदिनो सानसेफोर टाइम लायो मालाबा 1 आवारफोरावनो जायो दै आंना सानसे टाइम लादोंमोन बे गोदान चेनेलनिया स' 1 आवार बा सानसे टाइमावहाय बेबो डान जायो बे मोनथामा डान जाबानो नोंना मनेटाइजेसन जाबाय आरो ओमफ्राय बे मनेटाइजेसन जानायनि उनावसो बै बुस्थुआ जिथु जोङो मनेटाइज जाबासो जों इउटुबनिफ्राय फैसा खामायो नालाय स' बै फर्मखौ जिथु टेक्स्ट फर्म बे टेक्स्ट फर्मखौहाय जोङो फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगौ आरो स' आङो दायो फारि फारि दिन्थिलांगोन नोंथांमोननो माबोरैहाय आंना चेनेला मनेटाइज जाखांनायनि उनाव माबोरैहाय हेडलाइनावहाय नुजाफैयो बै टेक्स्ट फर्मनि जिथु हेडलाइना स' बेखौ आं दिन्थिनो नायबाय था स' एगेन जोङो गुगोलावहाय थांनानै गुगोल एडसेन्स सार्च खालामनानै जोङो नायोब्ला नुगोन जे गोबांखिनि वेबसाइटफोर ओंखारनाय दङ खिन्थु जोङो मोनसे नैबे गुगोल एडसेन्स लिरनाय दङना बे मोनसे अफिसियेल वेबसाइट बेनि गुगोल एडसेन्सनि स' बेयावहाय क्लिक खालामबाथाय बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन आरो माने जोंनाथ' मनेटाइज जाखाबाय नालाय ओमफ्राय जानाय लोगो लोगो बेयावहाय जिथु आंनि एस्टिमेटेड आर्निंस जिथु दङ बियो 0 आरो मानो होनोबा जास्ट आङो मनेटाइजखौल'सो खालामदों स' बेयावहाय जेबो आर्निं जाथ'वाखै ओमफ्राय बेयावहाय नै इम्परटेन्ट होननानै हेडलाइनावहाय फैखायोना चेक इफ एडिशनेल टेक्स्ट इनफरमेशन इज रिक्वायर्ड फ्रम इउ माने जुदि नोंनि चेनेला मनेटाइज जाबायबा माने फैसा खामायसिगोनबा नोंनि चेनेला स' बेयावहाय नोंहा गोनांथि जे टेक्स्ट इनफरमेशनखौ बे टेक्स्ट इनफरमेशन जिथु फर्म दङ बेखौहाय साबमिट खालामनांगौ स' बेयावहाय मा खालामनांगौ बे जिथु मेनेज टेक्स्ट इनफरमेशन मोनसे दङना बेयावहाय क्लिक खालामदो ओमफ्राय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जिथु आंनि चेनेल गेमस्रि हिन्दी ब्लग्स स' बेखौहाय पासवर्डखौ मारिनानैहाय आं बेखौ साइन इन खालामनानै लानोसै आरो
स' साइन इन खालामखांनायनि उनावनो बेबायदि इन्टारफेस नुजागोन आरो इउनाइटेड स्टेट्स टेक्स इनफ' ओमफ्राय बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोंगोन ओमफ्राय बेयावहाय एन्सारखौ होलांदो आरो ओमफ्राय स' बेयावहाय सोंनाय दङ वाट टाइप अफ एकाउन्ट इज मानि इन बर' माने आंनि जिथु गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेला बेयावहाय आङो गुगोल एडसेन्सखौ बे लावदुमनि माबायाव होदों आरो लावदुमनि नामावहा खेवदों स' बे चेनेलनि फैसा हाबोबा बेनि एकाउन्टाव हाबसिगोन आरो माने सासे मानसिया अनलि मोनसेल' गुगोल एडसेन्स थाजायो आरो मानो होनना बुंबा बेयाव थगायनोबो हाया पेन कार्डखौ होनो गोनां जायो पेन कार्डनि जिथु नाम्बार बेबायदि आरो स' बेयावहा वाट टाइप अफ एकाउन्ट इज मानि इन बर' बिदि होननानै सोंदों नालाय स' आंनियाथ' इन्डिभिजुवेल बेखायनो आं इन्डिभिजुवेलावहाय क्लिक खालामबाय स' बियो ब्लु टिक जाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्टआ जाहैबाय नेक्स्टआ आर इउ ए सिटिजेन अर रेसिडेन्ट अफ द इउनाइटेड स्टेट्स बिदि सोंदों नालाय माने जोंथ' इउनाइटेड स्टेट्सनि नङा नालाय बेखायनो बेयावहाय होदो न' ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्टआ जाहैबाय सेलेक्ट W-8 टेक्स फर्म टाइप बेयावहाय जाबाय बे फार्स्टनिखौ क्लिक खालाम मानो होनना बुंबा जोंनि एकाउन्टआवथ' इन्डिभिजुवेल ओमफ्राय दिस फर्म इज मस्ट कमनलि इउज्ड बाय नन इउ एस इन्डिभिजुवेल्स स' जोंथ' नन इउ एस इन्डिभिजुवेल्स नालाय बे गाहायनियाथ' बे बिजनेस एकाउन्टनिबा बेयाव क्लिक खालामनांगोन स' नोंथांमोनाबो बे फार्स्टनिखौ क्लिक खालामदो ओमफ्राय नेक्स्ट थुलायदो ओमफ्राय नेक्स्ट थुनानै एसे लडिं खालामनायाव टाइम लायो आरो ओमफ्राय नेक्स्ट थुनायावहाय बे फरेन TIN जिथु लिरनाय दङ बेयावहाय जोंनि जिथु जाय नामजों नोङो गुगोल एडसेन्सखौ खेवदोंना बै मानसिनि पेन कार्डनि जिथु नाम्बार दङ बे नाम्बारखौ बे फरेन TIN आवहाय होनांगौ ओमफ्राय कान्ट्रि रिजन अफ सिटिजेन बेयावहाय क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनांगौ इन्डियाखौ मानो होनना बुंबा नोंथ' इन्डियानिसो नालाय इन्डियाखौ सेलेक्ट खालामदो आरे मोनासो मोना बहाथोब्रा इन्डियालाय नै मोनबाय स' इन्डियाखौ होबाय बे फरेन TIN आवहाय पेन कार्ड नाम्बारखौ होदो नोंथांमोना आंबो लिरग्रोनोसै स' नोंथांमोनाबो फिलआप खालामनानै लादो नै आंबो फिलआप खालामनानै लाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय फिलआप खालामखांनानै नोंथांमोना नेक्स्टखौ थुदो नेक्स्टखौ थुनाय लोगो लोगोनो नैबेबायदि नुजागोन आरो कान्ट्रि सेलेक्ट खालामनांगौ स' इन्डियाखौ सेलेक्ट खालामबाय आं ओमफ्राय स्ट्रिट एड्रेस बिखौ जाहैबाय लावदुमनिखौसो होदों नालाय आङो स' लावदुमनि एड्रेसफोरखौ लिरना लाग्रोनोसै आङो भिलेज ओमफ्राय बेयावहा एपार्टमेन्ट बेफोर अपसनेल आरो एपार्टमेन्ट जुदि गामिफोरावथ' जेनेबा बिदि एपार्टमेन्ट थाया नालाय स' एपार्टमेन्ट गैया एपार्टमेन्टआवहाय लिरला आङो ओमफ्राय बे स्ट्रिट एड्रेसखौल' लिरग्रोनोसै आरो थाबनो स' एड्रेसफोरखौथ' आं फिलआप खालामखांबाय ओमफ्राय दा स्टेटआ जाहैबाय आसाम ओमफ्राय बेयावहा मोनसे टिक मार्क होनांगौ दङ दे बियो मेलिं एड्रेस इज सेम एज बियो जिहेथु मेल इसोर माबा मोनसे हरबाथाय बेयावहाय बे एड्रेसावनो फैनायनि थाखाय पार्मानेन्ट रेसिडेन्ट बा एड्रेस होननानै बेयाव टिक मार्क होनाय दङ ना बेयावहाय क्लिक खालामनांगौ आरो गोजौआवबो ओमफ्राय गाहायावबो स' एड्रेसफोरखौ लिरनायावहाय मोजाङै चेक खालामखांनासो नेक्स्टखौहाय थुबानो जाबाय आरो स' आं नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय नेक्स्टखौ थुनाय लोगो लोगो नेक्स्ट कुइसना जाहैबाय आर इउ क्लेमिं ए रिडिउस्ड रेट अफ विदहोल्डिं आन्डार ए टेक्स ट्रिटि स' इयावहाय येस जागोन ओमफ्राय रेसिडेन्ट अफ दि कान्ट्रि बेखौहाय सेलेक्ट खालामदो इन्डिया ओमफ्राय बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय इन्डियाखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय इन्डियाखौ सेलेक्ट खालामनायनि उनावहाय बैयावहाय टिक मार्कखौ होदो ओमफ्राय टिक मार्कखौ होनायनि उनावहाय इथिं गाहायाव फैदो गाहायावहाय नैबे सार्भिस साच एज एडसेन्स बेयावहाय टिक मार्क होदो ओमफ्राय बेयाव टिक मार्क होनाय लोगो लोगो बेयावहाय आर्टिकल एन्ड पेराग्राफ फैगोन स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आर्टिकल 7 एन्ड पेराग्राफ 1 बेखौ क्लिक खालामदो ओमफ्राय विदहोल्डिं रेटआवहाय 0% रिडिउस रेट ट्रिटि रेट बेखौ होदो ओमफ्राय आरो बेनि गाहायाव जिथु रिजन मानि इन बर' मिट्स दि टार्म्स अफ दि सामथिं बिदि लिरनाय दङ ना स' बेयावहाय एज ए टेक्स रेसिडेन्ट अफ दि कान्ट्रि बेयावहाय टिक मार्क होदो बे टिक मार्क होनाय जायगायावहाय नोंथांमोना नायलांबाय था आरो आं बुंनायजों नायनायजोंसो मिथिगोन आरो ओमफ्राय बेखौ थुनाय लोगो लोगोनो
बे टिक मार्क होनाय जायगा दङ ना मोशन पिक्चार्स एन्ड रयेल्टिस बेयावहाय टिक मार्कखौ होदो बेयावहाय टिक मार्क होनाय लोगो लोगो चुज खालामदो बे गाहायनि आर्टिकल एन्ड पेराग्राफखौ आर्टिकल 12 एन्ड पेराग्राफ 2A बेखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय बिथिं साइड आगदाथिं राइट साइडआवहाय विथ होल्डिं रेटखौहाय सेलेक्ट खालामदो 15%। दहायनिया जाहैबाय 0% फार्स्टआव खालामनाया बेसेबांमोन 0% रिडिउस ट्रिटि रेट ओमफ्राय दानिया जाहैबाय 15% रिडिउस ट्रिटि रेट ओमफ्राय आरो गाहायावहाय फैदो एज ए टेक्स रेसिडेन्ट अफ दि कान्ट्रि बेयावहाय सेलेक्ट खालामदो टिक मार्क होदो ओमफ्राय आरो आदार कपिराइट रयेल्टिस बेयावबो टिक मार्क होदो ओमफ्राय बेयावबो सेलेक्ट खालामदो आर्टिकल 12 पेराग्राफ 2A ओमफ्राय बे पार्सेन्टखौ होदो 15%। ओमफ्राय बेनि गाहायावहाय जि दङ टिक मार्क होनायनि जायगा रिजन मान इन बर' बे मिथ्स गाहायनिया एज ए सामथिं लिरनाय थानाया बेखौहाय टिक मार्क होदो आं बारा फरायबाय थाला नोंथांमोना जास्ट नायदो बबेखौ मा खालामनांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्ट खालामनायनि सिगां आं फार्स्टनिफ्राय नोंथांमोनखौ दिन्थिना होनि मा लिरखो दे नाम्बार 3 टेक्स ट्रिटि स' बेयावहाय येसखौ होबाय येसखौ होनानै रेसिडेन्ट अफ कान्ट्रि बेयावबो टिक मार्कखौ होबाय ओमफ्राय कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामबाय इन्डिया दै बेथ' कमप्लिट जाबाय नोंथांमोनाबो कमप्लिट जाबायना जायाखै मोजाङै चेक खालामना नायदो मबाइलाव आं मबाइलावनो दिन्थिबाय आरो लेपटपाव दिन्थिलायलायासै मानो होनबा जोंनि बांसिनानो लेपटपा बिदि थायाना बयनावबो बेखायनो आं मबाइलावनो दिन्थिना होबाय आरो इजि जानायनि थाखाय ओमफ्राय जिथु दङ ना सार्भिस साच एज एडसेन्स बेयावहाय टिक मार्क होदो ओमफ्राय बेयावहाय आर्टिकल एन्ड पेराग्राफखौ चुज खालामदो आर्टिकल 7 एन्ड पेराग्राफ 1 ओमफ्राय विथ होल्डिं रेटआ जाहैबाय 0% रिडिउस्ड रेट ओमफ्राय आरो इनि गाहायावहाय एज ए टेक्स रेसिडेन्ट अफ दि कान्ट्रि बेयावहाय टिक मार्क होदो रिजन मान इन बर' मिथ्स दि टार्म्स अफ दि सामथिं लिरनाया बेयावहाय टिक मार्कखौहाय होदो ओमफ्राय बिनि गाहायावहाय जिथु आर्टिकल सेलेक्ट खालामनानै दङ बेखौहाय आर्टिकल 12 एन्ड पेराग्राफ 2A सेलेक्ट खालामदो ओमफ्राय विथ होल्डिं रेटआ जाहैबाय बेयावहाय 15% 30%खौ होनाङा दे 30%खौ होबाथाय खिन्थु 30%खौ दानजागोन आरो स' 15% होदो आरो बेयावबो गाहायावहाय जेराव टिक मार्क होनायनि जायगा दङ बेयावबो टिक मार्क होदो आरो नेक्स्टआवबो सेम आरो आर्टिकल 12 एन्ड पेराग्राफ 2A ओमफ्राय 15% रिडिउस बे माबाया रेटआ आरो बेखौ होदो ओमफ्राय रिजन मान इन बर'नि गाहायाव जिथु टिक मार्क होनाय दङ ना एज ए टेक्स रेसिडेन्ट अफ दि कान्ट्रि बेखौहाय टिक मार्क होदो ओमफ्राय टिक मार्क होनायनि उनावहाय बास जाबाय नायजोबखांबाय स' जाबायानो नेक्स्टखौ थुदो ओमफ्राय नै नेक्स्टखौ थुनाय लोगो लोगोनो बेयावहाय टिक मार्क होनायनि जायगा स्पेस थाखागोन आरो बक्स बायदि I confirm that I have reviewed the generated text documents to the best of my knowledge and believe they are true, correct and complete. So बेयावहाय नाम्बार 4 आवहाय जिथु दङ डकुमेन्ट प्रिभिउ स' बेयावहाय क्लिक खालामदो माने चेक खालामजोब्बाय होननानै बेवहाय क्लिक खालामनो होदो आरो कनफार्म खालामनो होदो स' बेयावहाय गाहायावहाय स्क्रल डाउन खालामनानै फैबा नुगोन फुल लिगेल नेम स' बे चेनेलाथ' लावदुमनियावसो हाबगोन नालाय बेखायनो माने बर' लिरबाय आङो फुल लिगेल नेमखौ ओमफ्राय नेक्स्टआवहाय सोंदो आर इउ दि पर्सन लिस्टेड इन दि सिगनेचार सेक्सन स' येस आई एम दि पर्सन लिस्टेड इन दि सिगनेचार सेक्सन एन्ड बेयावहाय होदो टिक मार्क आंनो लावदुम जानानै होथ'बाय आरो स' नाम्बार 5 आवहाय दंमोन सार्टिफिकेसन ओमफ्राय बेयावहाय सार्टिफाइड बाय मान इन बर' बेयो कमप्लिट जाबाय आरो नाम्बार 6 आवहाय दङ एक्टिभिटिस एन्ड सार्भिसेस पारफर्म इन USA एन्ड एफिडेभिट स' इयावहाय न'खौ होदो आरो न'नि गाहायाव जिथु बक्स दङ ना टिक मार्क होनायनि बेखौबो टिक मार्क होदो आरो नेक्स्टआवहाय सोंदों जे बे चेनेला गोदानबा बे फार्स्टनि जिथु अप्सन दङ बेखौहाय टिक मार्क खालाम आरो आंनि जिथु गेमश्री हिन्दी ब्लग चेनेल बेयोथ' गोदानसो नालाय बेखायनो आं गोजौआवनो क्लिक खालामबाय जुदि नोंथांमोना
नोंथांमोननि चेनेला जुदि पुराना बा नोंथांमोना पेमेन्ट मोनखांनाय बेबायदिबा गाहायनिखौ क्लिक खालामबानो जाबाय आरो स' दाख्लै आङो गेमस्रि दैमारि चेनेलनिखौ फिलआप खालामनायावहाय बे गाहायनिखौसो क्लिक खालामदों आरो माने गाहायनिया बुंनाय जादों जे नोङो पेमेन्ट मोनखांनाय बा पुराना चेनेल स' बेयावहाय क्लिक खालामनांगौ आरो ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्टखौ होबानो ये नै फैबाय एप्रुभ स' आंनि टेक्स फर्म जिथु साबमिट खालामनाय बेयो एप्रुभ जाबाय आरो स' बे भिडिअखौ आं दाख्लैनो खालामनानै दोन्दोंमोन आरो एडिट खालामनोसो टाइम मोनाखैमोन स' आसा खालामो नोंथांमोनखौ आङो एसेबाबो हेल्प खालामनो हाबाय आरो बुजियिखौ एसेबाबो बुजायनो हाबाय ओरैनोथ' बेबायदि इउटुब चेनेलनि बा मनेटाइजेसननि बेफोरनि माबा माबिनि बिदि होग्रा नङा अब्लाबो माने आं सानबाय बेखिनि भिडिअखौ बानायबाथाय नोंथांमोना जाय रोङाखै बेनि थाखाय हेल्प जागोन होननानै आंबो रोङामोन आरो सिगाङावहाय उनावसो रोंबाय स' नोंथांमोनाबो गावनो रोंना थानाया मोजां आरो आं बुंखायो जे रावखौबो बिलिभ खालामनानै गावनि इउटुब चेनेल बा गावनि जिथु गुगल एडसेन्सनि जिथु आइडिफोरखौ बा माबाफोरखौ बेंकनि डिटेल्सफोरखौ रावखौबो फिलआप खालामनो होनाङा इउटुबावनो गासिबो मोनजोबखायो इउटुबावनो नायनानै गावनो खालामनो ट्राइ खालाम मानो होनना बुंबा मालायखौ आजिखालि दिनाव ट्रास्ट खालामजाया आंनो दिनैसिम मा खालामजागोन नङा होमबा ट्रास्ट खालामनानै बेखायनो आं बुङो रावखौबो ट्रास्ट खालामनाङा गावनि न'नि मानसिनि अनगा दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय